आंनि फनखौ माथो थिखोथारला नों? ओमफ्राय मामोन खोथाया? नों मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखो? लोङाखैथ'। जौ लोङाखैथ'। नों गुबुनखौ थगायनो हागौ, नाथाय आंखौ दानाजा। मानोथो सिरि थाखो? दे नों बुंगोर। आं नोंखौ मा होनामोन? आइया मा बुजायामोन? नोंनि बाबाया मा बुङामोन? नाथाय नों मानो एफा अख्रा जालांखो? मा होनबावनो? आं नोंनि दाबो जानो हायो। नों साख्रिल' लादो सन। समा दाबो दं। आंनि आइया नोंखौनो थांखिखादोंमोन जेराव। बेखौनो बुंनो थाखाय आं नोंखौ लोगो हमनो फैदों। माला? हाबाया? आरो आंनि खोथाखौ दानथिलायबाय। नों आंखौ सैथोयै मोजां मोनमारोना? जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आं नोंखौ। होमब्ला मानो बिदि जालांखो? जोंनि नुनाय सिमांफ्रा। नों साख्रि लाबानो गासिबो मोजां जागौना? आंनि अनगा नों थानो सोलोंदो। आंबो नोंखौ गोसोखांला। नोंहा गुबुनजों रादाय जाखासिगोन। मा राव जाखो बिलाय? मिजिं, नों मानो एफाग्राब सेलफिस जालांखो? आं जाबाय गानवाला। नोंनो मा सना रुफा होनो हानांगौ जाखो आंलाय? आंखौ दिनैनिफ्राय दानागिरसै। मिजिं, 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 मानो बिदि जालांखो नोङो? मिजिं, माबा खोथा होनदों खोनासं मानो? मिजिं, होमब्ला नोंगौ नोंसिनि मानसिफ्रा बिदिनो गोजा? I hate you. I hate you from the bottom of my heart. Congratulations, Mrs. Puswatari. Take care. Bye. Alvida. Adios. My love. Ha ha ha!